मर्निं सनाफोर गासिखौबो आंनि एन हाउस ब्लगाव बरायना लाबाय सनाफोर आंनि गोसो गोरबोनि अननाय जासिहरबाय नै आं साहा जानलायबाय नै ओमफ्राय नैबाव एलाइचि ओमफ्राय आद्रक ओमफ्राय माबा दालसिनि एसे देनानै लाबाय आं मोखां सुगौमानि माबानानै थाथोंसै मोखां सुगौमानि साहाया दुंनानै थाथोंसै साहाखौसो जानग्रोबाय आङो साहा जानना लागोनसै सनाफोर नैबेजोंनो जागोन रास्किट फुंनि ब्रेकफास्ट जेबो हेभि गैया बेजोंनो हालका ब्रेकफास्ट दैखौ एसे हेभिखौनो होनोसै सनाफोर जों साथाम लोंगोन नालाय ओमफ्राय सापात्तिखौबो गाइखेर साहायावथ' आरो एसे बुरजायानो नांखागौ ओमफ्राय हारसिं अर फिसा होना गालांनानै मोखां सुनोसै आं सनाफोर ओमफ्राय बासनो साहा मोनलोंनायनि गुड मर्निं सनाफोर आंनि एन हाउस ब्लगाव आंनि गोसो गोरबोजों अननाय जासिहरबाय सनाफोर गासिबनिसिमबो आं मोखां सुवा गन्थं सुवाबाबो माबानोसै मा होनो साहाखौथ' जानखाबाय आङो गासिखौबो मोखां सुवाबाबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय सनाफोर साहा जानखांबाय ओमफ्राय मोखां सुगौमानि दुंनानै थाथोंसै सना दुनला साथार आरो बोथोरा दुनला सार अखा हागोन ना मागोनथाय अखा हागोन बायदि मोनदां मोनानि नै मैया माबायाव थांनायाव लिपस्टिक फुननाया ओंखाराखै एबासिनो सुवा माया उन्दुदों आंनि सोनाफोर बेरेफुंजानि मोखां सुयैयावनो लिपस्टिकसो नुबाय आरो बेकिं सदा एसे एड खालामबाय नै सनाफोर नै मामिया सबाय संदों सबाय जहल आयौ समबार होनसै एबार आयौ जेबो नुवासैलै दोनथ'दो दे हो र' गोसोम जाजोब्बाय सनाफोर सबाइ ओंख्रियानो गोसोम जाजोब्बाय फिल्टारनि दै होआखैमोन ना फिल्टारनि दै होयैखाय गोसोम जाजोब्बाय खोमा माबानि दमखलनि दै होदोंमोन आङो दमखलनि दैयाबो मोजाङानो ओमफ्राय आइरन दं आरो आइरननि थाखाय गोसोम जाखो ना माखोथाय ओंख्रियाबो मोनबाय नै सनाफोर सबाइ गोजा जेबो गैया माबा गाव गोजानो आरो सबाइ गोजा
जेबो नाबो गैया बेदरबो गैया आरो